एसे जानानै थफ्ला माबा लायनासो लाबावबाय आरो ब्रादारमोननि अननायाव बैग्रिखौहाय नै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव आं दा दंफैयो जाहैबाय मालिबिथा ओरै लालाय साइडआवहाय गामिखौ मिथिथ'आ दा सोंना लानो दा जोंखौहाय ओरैबायदि आदर्श खालामबाय बे न'खरनि मानसिया नोंथांमोननो देखायगासिनो दङ सोर बिथांमोना नै बेनो नै जोंना ब्रादार मोनजिल बसुमतारी इउटुबारा आरो बिनि मेसेज दङ नै ओरैहाय जों दा बिसिनावहाय एसे बेरायनो फैदों दा फैनायजों लोगोसे बिथांमोना जोंखौ ओरैबायदि आदर्श खालामनानै नै जाग्रा बायदिसिना जगार खालामबाय ओरै साहा बैग्रि मिस्थि आरो खोनानो मोन्दों बिथांना बैग्रि बागान दं होननानैहाय जों दा बेखौ एसे नायहैगोन आरो दसेनि उनाव बिदिब्ला जों नैबे ब्र'नि बैग्रि बागानाव एसे गिदिंहैनोसै साहा बायदिसिना गोबां जोंखौहाय लोंहोबाय जाग्राफोरबो गोथाव गोथाव मिस्थि निमखि गोबां जोंखौहाय जाहोबाय दा जों बागानावहाय थांनोसै सिङाव बैग्रि बागानाव बिथांनि बैग्रि बागानखौ माबायदि नायहैनोसै आरो अब्ला जों नै बिथांनि बैग्रि बागानावहाय जों दा सफैबाय दा जों सिङाव हाबलांसिगोन आरो माबायदि क्वालिटिनि बैग्रि फिथाइफ्रा आरो बेसे गिदिर गिदिर बैग्रि फिथाइफ्रा आरो माबायदि गोदै बेखौ जानानैहाय जों ट्राइ नायगोन आरो बिथांनिफ्रायबो जों एसे मिथिनानै लागोन बेखौहाय बागान खालामनायाव माबायदि मा होननांगौ जाखो जोथोन लानांगौ बेखौहाय जों मिथिना लागोन बिथांनिफ्रायनो बिदिब्ला सिङाव हाबनोसै जों नै बैग्रिया मोजां थायथारदों माथो नै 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 बैग्रिया बरिया ओरैबायदि समायना गिदिर गिदिर थायथारदों नै बैग्रिया नै आफेलफोर बायदिल' थायदों नै जा गिदिर गिदिर अन्थाव अन्थाव नै खानोनो अन्थाव अन्थावलाय जा मोजां मोजां थायदों बैग्रिया दा ब्रादारखौहाय आंनि चेनेलाव गिबियाव बरायनानै लाग्रोबाय दा बिथाङा गावनि सिनायथिखौ गिबियावनो होनानै लाग्रोदो आंनि मुङा मोनजिल बसुमतारी आंनि गामिया मालिबिथा दलेहाल होननानैहाय बुङो दा आं बिथांनावहाय नैबे बैग्रि बागान खालामनायनि बिसयैहाय फंनैसो एबा एसे मिथिना लानोसै ब्रादारनावहाय दा बिथाङा बेखौहाय मा मासावहाय गायनाय जायामोन नोंथाङा बेखौहाय जोङो एप्रिलनि जोङो लास्ट उइकआवहाय जोङो बरपेटायावहाय लायनाय जादों बेनिफ्राय लाबोनानैहाय जोङो लोगो लोगो बेखौहाय गायफैखादों बे समावहाय एसे गोरान बोथोरमोन अखा हायाखैमोन थेवबो जोङो गायनानैहाय दै होदों आरो दा बे फुलिनि एबा बैग्रि बिफां फांसेनि दामाव बेसेबां गोग्लैनाय जायामोन बे बैग्रि बिफाङा फांसेयावहाय जोङो बरपेटा लायदों नालाय बियो फांसेयावहाय ओरैनो 27 थाखासो गोग्लैदों आरो दा नोंथाङा बे गायनायावहाय मा हासार होआमोन जेन'बा गायनायावहाय जोङो जेबो हासारथ' होआखै ओरैनो जोङो लकेल हासार गोबोरखि होननानैहाय बुङो बे गोबोर हासारखौल' जोङो होदों ओमफ्राय जेन'ब्ला बियो देरनानैहाय बिबार हमो अब्ला नोंथांमोना माबायदि जोथोन खालामनाङामोन बे बिबार हमनाय टाइमावहाय बेखौ जोङो गायनानैहाय जोङो हानाय मानि हाग्रा दुफबदोंमोन बेखौहाय एवनोबो जोङो मेचिन बायनांदों मेचिन बायनानैहाय जोङो बे गांसोफोरखौहाय एवनांदों गोबां जोथोन लानांदों आरोना बेनिफ्राय रोदा लावनायनि मुलिफोर जोङो होनांदों हायाव गोथौ रोदा थांनायनि बेबायदिजोंसो जोङो फोथांनानै लाखिदों आरो जेब्ला बिबार हमजेनदोंमोन गोबां अखा हानायनि गेजेरजोंहाय गोबांथार बिबारफ्रा नस्थ' जादोंमोन जोंनि गोसोफ्रा निरासा जादोंमोन एसे थेवबो जोङो माखासेखौहाय जोङो लाखिनो हाबाय आरो दा बे अबस्थायाव आरो ओमफ्राय नोंथांमोना दि नैबे बैग्रि बागानखौ खालामबाय दा नोंथांमोना बेयाव बेसेबांसिम खरसा थांनाय जाखो खामला बायदिसिना बे बुस्थुफोरखौ बायनायावहाय बेसेबांसिम खरसा दासिमाव थांनानै दं बेखौहाय बे बैग्रि गायनायावहाय जोंनि टटेल खरस होननानै बुंनो थाङोब्ला बिफां बायनानै गायजेननायनिफ्राय हाग्रा एवनाय खामानि मावनाय बेनिफ्राय नेट बायनाय औवा बायनाय बेरा दुमनाय गासैखौ लानानै 45 आरो 50नि गेजेराव थांदों आरो आदसा ओमफ्राय नों दा बे बागानखौहाय पार्टनारशिपआव एबा ना नों हारसिङै खालामनाय जादों बेखौहाय
बागानखौहाय आङो हारसिङै हानाय नङा, जोथोन लाजोबनो हानाय नङा होननानै औ आङो सानै पार्टनार लादेरनाय जादों। फंबायमोन दङ, बिथांमोना दा गैया। औ जोङो साथाम पार्टनारशिप जानानैहाय बेखौहाय मावनाय जादों। आरो ओमफ्राय दासिमाव बे फिथाइ मोननानैहाय नोंथांमोना खनबेसेसिम खानाय जाखो जेन'बा बेखौहाय? बे फिथाइ मोननानैहाय औ जोङो दासिमावहाय ओरैनो एसे एसे खानानैहाय जोङो खनबासो जाबाय। खनबा समाव औ, जेन'बा खय कुइन्टेलसिम? औ खनबासिमावहाय जोङो खाबाय 3 कुइन्टेलनि खासा खासि थांबाय आरो औ 3 कुइन्टेलनि खाथियाव। जेन'बा बेखौहाय बाजाराव मा रेट एबा सोरनोबा बेफारिनो साप्लाय हरो नामा बे बैग्रि फिथाइखौ? औ, बे फिथाइखौ जोङो दायो फानस्लाबनो हायैखाय बेफारिनो हरनाय औ जाबाय। औ औ केजियावहाय 135। 135नि 135 थाखायावहाय जोङो बेफारिनो हरबाय। उम बेनिफ्राय जोङो ओरैनो जोङो फवा हिसाबै फानोब्ला खुला फानोबा औ 40 थाखा फाननाय जादों आरो। दा नोंथांमोना नोंसिनि गोसोआव माबायदि सानदों जेन'बा बेखौहाय फाननानै नोंसिनि बे खरसा थांनायखौहाय बोखांफिननो हागोन बायदि एबा लाब मोनगोन बायदि माबा मोनसे साननाय दं नामा गोसोआवहाय? औ, सिगांनि समावथ' जोङो गोबां निरासा जाबायमोन उम बे बैग्रिखौहाय लानानै। उम गोबां खरसा थांबाय, उम बेखौहाय मोनफिनगोन ना मोनफिना होननानै जोङो डाउट दंमोन। औ नाथाय दायो जोङो फिथाइखौ फानजेननो मोननानैहाय उम जोंनि खरसा 45निफ्राय 50 बेबायदि थांबाय। उम थेवबो औ बे खरसफोरखौहाय बोखांनानै जोङो दायो एसे मोनजासिगोन बायदि औ जोङो औ आन्दाज मोनबाय आरो। औ जेन'बा बेखौहाय दा नोंथांमोनादि खाबाय, दा बे खेब्रै खेबा खानायाव कुइन्टेल मोनबेसेसिम खानाय जाखो जेन'बा बेखौहाय? औ, बे खेब्रै खेबबा खानायावहाय जोङो 3 कुइन्टेलनि खासा खासि 3 कुइन्टेलखौनो हमनानै औ लादो, औ जोङो 3 कुइन्टेल खाबाय। उम दिनैबो जोङो खादों आरो। उम खागासेयाव बिदिनो उम 65-70 केजि बेबायदि औ मोनदों आरो। औ दा बे माबाखौहाय नाम होननानै बुङो जेन'बा बिनि आदसा माबाया बे बिफांखौ औ आरोना औ माने जात थायो नालाय औ औ बेखौहाय मा होनो जेन'बा ओ बेथ' गोजा गोजा एसे आफेल टाइप बायदि नुदों बेखौहाय। बे बैग्रि बिफांखौहाय औ नोंथांमोना बायनो गोसो जायोब्ला उम आफेल बैग्रि होननानैहाय मख'नांगोन। अब्लासो जोङो बे बिफांखौ मोननो हागोन आरो। आदसा बेनिफ्राय गोबां फुलिफोर लाबोयो, खिन्थु जोंनि ओरैहाय चिरांजों बेबायदि बिफांखौ औ लाबोथ'वाखै आरो नुनो मोनथ'नाय जायाखै। फिथाइयाबो ओरैबायदि गोदैखा ना? औ, गोदै। गोदै। ओमफ्राय दा नोंथांमोना बेखौहाय खै बिगासिम गायनाय जादों बेखौ एसे बियो गासैहाय बियो आंनिनो हाखा। बियो बैग्रि गायनाया 2.5 बिगानि एसे बारा दङ। हामबायसै बेखिनि मिथिनायनि थाखायहाय। थाइनैसो खानानै बैग्रि फिथाइखौ जानायनि माबायदि गोदै नंगौना नङा नोंथांमोननि गेजेराव आं देखायनि। अब्ला नागिरनि आं एसे आंबायदि एसे साफाखौ नागिरनि आङो। होखानो नागिरो बैखौ नुहुरदों आं र' नैबेखौ जानि आं र'। नैबे एसे गोजाया माबा नङानो गोमोन नङा माने एसे गुफुर फोस्लांस्लां जानायासो मोननायनो। दा आं बेखौ जानानै नोंथांमोननो देखायनो उदैयावसो फुगारलायनानै जानोसै आङो। बैग्रियाबो जा गोदै सिनि बायदि गोदैखा नै ओमफ्राय फिथाइयाबो आफेल बायदियानो होनदो, आफेल फिसायानो होनदो सेम। ओरैबायदि मोजां थाइदों फिथाइफ्राबो नै सुबायदिल' रिदि रिदां बिथांमोना गोबां खस्थ' खालामनायनि फिथाइखौ दा मोनसिगोन बिथांमोना। दा नै नायनो हागोन गोदैथ' माथो। आनदां मिनदां गोदै। बे हारसा बाङालिफोरनि फानफैनाय बैग्रि फिथाइया बेबायदि नङा। नाथाय बिथांमोननिया मा एसे गोदै सिनि बायदि। बरगयारि माबायदि मोनदों नों बैग्रि फिथाइखौ? आंथ' दा बुंसै जा जाबाय आं उदै बुंलायबाय नै। थाइबेसेसिम जाखो नोङो? आं दा 20थासो जाजेनबायलै। बे हाथायफ्राव बाङालि फानफैनायाथ' बेबायदि आं गोदै बेबायदि नङालै गोदै मोनजाफेराखैमोन सयथि। गोदै मोनजा सयथि होनलायदों आं। ओरैबायदि गोदैखा मिस्थियानो हाबावनो नागिरबावालै। मिस्थियाथ' बै माबासो जाहैबाय आर्टिफिसियेल, ओमफ्राय बेना सिनि जाहैबाय नेचारेल। नेचारेल औ, बिनि गोदैजों हाया आरोखि। जाबाय थाथावथाव बागाननिफ्रायनो औ ओंखारनो बाथावथाव मोनलायबाय जों दा हाबफैनानै। सोरबा बायनानै जाफैनोबा बायनानै जाफैनो हागोन। जों औ कन्टेक्ट नाम्बारबो होगासिनो औ, दं। ब्र'नि कन्टेक्ट नाम्बारखौ बे औ डिसक्रिपसनाव होनानै हो। होगोन। ओमफ्राय चेनेलबो दं दे ब्र'निया। मानजिल फिसा बसुमतारी चेनेल दं मानजिल बसुमतारी। जोंबो सापर्ट फिसाखा औ अब्लाबो सापर्ट होलायनांगौ। फिसालाबो औ सापर्ट हरब्लानो जाबाय। दसे दा रायज्लायबावगोन बिथांजों। बिथांनि खामानिफोरखौ मोजां मोनदोंब्ला, थुलुंगाथाव मोनदोंब्ला सापर्ट होबानो जाबाय। औ।
ओरैहाय मेसेजबो दं नै मेसेजनिबो ब्लग मबाइलावल' बिथांजोंहाय लाइभआव नुबाय थायोमोन दा फाइनालि दिनैहाय फार्स्ट टाइम लोगो मोनलायबाय अनजु ब्लग दा नोंथांमोना माबायदि मोनदों जोंखौहाय दिनै लाइफ टाइम फार्स्ट लोगो मोननानैहाय लाइभआव ओरैबायदि गोजोनदों आङो मानो होनब्ला जोङो जेनेबा सिनायलाबो खाथि आरो न'आलाय ओमफ्रायहाय जोङो लोगो मोनलायाखैमोन फेस टु फेस ओमफ्रायहाय दिनैहाय फार्स्ट टाइम लोगो मोनबा ओरैबायदि गोसोआ गोजोननाय मोनदों आरो मानो होनब्ला आंनि लाइभआव बिथांमोना फैदोंमोन आंबो बिथांमोननि लाइभआव थांदों ओमफ्राय जोङो लाइभआव लोगो मोनलायनानै दिनैहाय फेस टु फेस लोगो मोनबाय मबाइलानो सिनायहोलायबाय जोंखौ ओमफ्राय दिनैहाय लाइभआव लोगो मोनलायबाय बिथांमोनजोंहाय आंनिफ्रायबो गोबां गोजोननाय थाबाय बिथांमोना जोंखौ आदर्श खालामना गोबां साहा पानि जानाय लोंनाय जगार खालामना होबाय गोसोजों आं नैबे बिथांखौहाय थेंक इउ होनो आरो बिनि चेनेलखौबो अननानै थांनानै साबस्क्राइब खालामना हो अनजु ब्लग आं होगासिनो दङ डिसक्रिपसनाव होगोन आं बिनि चेनेलनि माबाखौहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बयबो सापर्ट खालामलायदो औ गोजोननाय थाबाय नोंथांना दा न'आवहाय सोर सोर साबेसे फेमिलिफोर दं बेखौ नोंथाङा एसे खोन्थाना होदो आदसा आंहा फेमिलिया साथामल' आं आरो आंनि बिहि लोगोसे सासे फिसाज्ला दङ क्लास 4आव फरायबाय क्लास 4 बेसेबांसिम बैसोनि जाखो बे फिसाला 9 बोसोर जाबाय नोंथाङा बे आबाद मावनाय जेन'बा बैग्रि बागान खालामनायनि अनगा माबा मोनसे खामानिफोर मावो नामा बैग्रि बागाननि अनगायैहाय खामानिया बेनो आङो माब्लाबा खामला मुजिरा मावो माब्लाबा ट्रेक्टराव थाङो गोबां बेबायदिनो न'खरखौ माजों फोथांनो साननानैहाय आङो जा खामानि मोनो बेखौनो मावो लोगोसे ससियेल मिडियायाव एसे बेजों लोगोसे आंहाबो फिसा मोनसे चेनेल दङ नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै होदो लोगोफोर अफिसियेल लसेट ब्रादारनि फेमिलिफोर अननानै आंखौबो सापर्ट खालामदो जेन' आङो बेजोंबो एसे न'खर फोथांनो मदद मोननो हानाय बायदि आंबो गुरैयै खावलायनाय जेसेबांनाखि आंनि फेमिलि इउटुब फेमिलि नोंथांमोन नैबे मन्जिल बसुमतारी चेनेलखौबो अननानै थांना साबस्क्राइब खालामना हो सापर्ट खालामना हो गासैबो जौगानायानो नोंथांमोननि पाब्लिकफोरनि सायावसो बिनि थाखायनो नैबे बिथांनोबो एसे हेल्प नांगौ जानायलाय बिनिखायनो नोंथांमोना बे मन्जिल बसुमतारी चेनेलखौबो आंनि जेसेबांनाखि नायगिरि बिथांमोन अननानै साबस्क्राइब खालामना हो बिनि चेनेलखौबो आरो शेयार खालामना हो जेसेबां हागौ आंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाया नोंथांमोननि बेनोसै गोजोननाय थाबाय नै जासे जानानै थफ्ला माबा लायनासो लाबावबाय आरो ब्रादारमोननि अननायाव बैग्रिखौहाय नै दा एसे न'आवबो साखिनायनोहाय लुबैयो नालाय बेखायनो लाबाय आरो नै ब्रादारमोना जोंनोहाय हरबाय दा बिथांमोनजोंहाय जों दसेनि उनाव बिदाय लासिगोन नायनि नोंनाथ' हिनजाव गैयालै सोरनो हैनो बेखौ दङरा जागोन र'